हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गोदान ब्लगाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायफिननाय जाबाय। दिनै फैलायबाय माखासे थालिर बिफां नायनो अखा हानायनि बोथोर थालिर बिफांफोरा माबायसा जागासिनो नायनो फैलायबाय माखासे। दिनै नायनोसै बेसेबां मा जाना दं। दासोल' ओंखाम जाखांना फैदों नै 1:37 खिन्थु गय जानानै एसे माबा जाबाय आरो मानसिया। एक्सुवेलि बागाना बाबा मोननिसो नालाय माखासे फुलिफोरखौ गोदान गायनो थारमाने मानसिफोरा किसुमाना लांफैदो जाहैबाय। फानदो होन्नाबो बुंदो दाखालि मैया फानदो बिसोरो। फाननायफोरखौ थारमाने बिसोरो दानखायो आरो जेनेबा नोंथांमोना नायनाय नै बेखौ थारमाने फानखांबाय फाननानै माने दाननानै दोननाय आरो ओमफ्राय माखासे फिसा फिसा फुलि दंलाबायो नै नाङिफोरखौ जाय माने नांनायनि गुरै बागाननि एक्सेस जायो थारमाने बेफोरखौ किसुमानखौ बेपारिफोर थारमाने किसुमान नांगौ जायो बेफोरखौ फानो जेनेबा फुलिफोरखौ। ओमफ्राय जिखौ थारमाने बिसोरनि बागाननि थाखाय थारमाने इउसफुल नङा बेफोरखौ थारमाने बिसोरो दाननानै गारहैयो जाहैबाय। ओमफ्राय बागाननि जिङावनो दाखालि मेसेंनि मा माइ होनोलै इखो खिथुनाव नायनाय गायबावनोसै नामा मा माइयाव फानो मोसौआ नोंथांमोना नायोबा बे बागानाव माखासे थालिरथ' एसेबां थारमाने बेलेग बेलेग रोखोमनि थालिर गैया। जेनेबा नोंथांमोना सोरबा जुदि मालभोग नांगौबाथाय जेनेबा कन्टेक्ट खालामबानो जाबाय, फैनानै लांफैजागोन कन्टेक्ट खालामनानै। नोंथांमोनाबो जुदि सोरबा जुदि भिडिअखौ नायनानै भिडिअनि गेजेरजों सोरबा बायनो नागिरबा कन्टेक्ट खालामजायो। आङो फन नाम्बारखौ डिसक्रिपसनाव होना होगोन। बायनो लुगैयोबा गोसो गुदुं दंबाथाय नोंथांमोना कन्टेक्ट खालामनानै फैजागोन आरो। ओमफ्राय जुदि नोंथांमोना थालिर फिथाइ नाङाबाबो नोंथांमोना जुदि मालभोग थालिरनि फुलि नांगौबाथाय नोंथांमोना कन्टेक्ट खालामजायो। मालभोग थालिरनि थारमाने फुलिबो थारमाने बिसोर फानो जाहैबाय। माखासे फुलिखौ दाखालि खमसे खमबाबो 150-200 दालनि आसपास लांदो। माखासे थालिरनि फुलिबो बिसोरनाव थारमाने एभेलेबल दं दा। थारमाने बिसोरनो एक्सेस जानाय माखासे बारा जानाय माखासे थारमाने बिसोरो माब्लाबा नांगौ जानाय मानसिफोरा थारमाने कन्टेक्ट लानो फैयाबाथाय बिसोरो दानस'नासो गारहैयो जाहैबाय। ओमफ्राय नोंथांमोना नायनायो थारमाने बिफां फिसा फिसाखौ नांनाय एक्सेस जानायफोरखौ थारमाने बिसोरो माबानानै नै फुख्रियावसो थारमाने फुख्रियावबो ग्रास काट ना दंखायो नालाय ग्रास काट नानि थाखाय थारमाने बिसोरो एक्सेस जानाय माखाखौ थारमाने बिसोरो दाननानै गारहैयो जाहैबाय। दा नोंथांमोना जुदि मालभोग थालिरनि जुदि फुलि नांगौबाथाय नोंथांमोना लांफैजागोन, कन्टेक्ट खालामजागोन। थालिरनि बिजनेसाव थारमाने प्रफिट मुलाम्फाया माखासे दं, खिन्थु दा जोंनिया ओरैबायसो जायो जोंनि गामिफोराव बानायोबा थारमाने किसुमान माबायाव हाजो जिंफोराव पाहार जिंफोराव जों बानायोबाथाय माखासे मैदेरनि थाखाय गिनांथाव मोनसे सिटुवेसन फैयो आरो। जेनेबा जोंनि एरियायाव दा जोंनि फादारमोना जोंनि दा माबा खालामदो जेनेबा बेयावबो माखासे मेसेंनि बोथोराव थारमाने बहुत प्रब्लेम फैयो, बेसेबां प्रब्लेम फैयो। मोसौ मोसा एगारना होयो थारमाने बोरमाफोर एगारना होयो। इसोरखौ नायसुनो थाखाय मानसि थाबाय थानांगौ सासे बा सानै बेबायदि। दा बेफोरखौ सामलायनो हायाबा थारमाने जोङो बेफोर माबाखौबो थारमाने खस्थ' खालामाबा जोङो बेफोरखौबो जोङो बासायनानै लाखिनो हानाय नङा। जेनेबा जिखुनु खामानियानो माने मा निजिनि खस्थ' खालामनायनि सायावसो थारमाने सोनारो। ओमफ्राय माखासेखौनो बिदां गोलावखौ सिनायखायो नालाय, ओमफ्राय माखासेखौ प्रेडिक्सन खालामनानै बिदिनो जेनेबा बिदां गोलावखौ थारमाने सिनायखायो नालाय बिदि सुंखांना दोनो जे जाहाथे माने उनाव लेमग्लायनो हाया आरो। जेनेबा बेथ' बिदाङा गोलाव जाखागोन नालाय, मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा 6 7 8टा आखानि थारमाने माबाया बिदाङा बेसेबांबा गोलाव जायो थारमाने देरबाथाय बेसेबांबा गोलाव जायो नालाय बेखौ सुंखांनानै दोनखानाय जायो। पुरा गोलैबायमोन इयो एसे नङाबा जोगोनार बागाना गैला सेस। जोगोनार गायासै एबार माखासे माबायोना एकदम मोसौफोरा फैनानै अयथासार खालामो, फुलिया देरनोनो मोना। ना सामान गिदिर गिदिर ना दं। दाउफोरा दा गैथ'आ, दाउफोरखौ मोना दिनै अखा हादों नालाय दाउ फैयाखै। नङाबा माखासे खमसे खमबाबो 600-700 दाउ थायो आरो। जेनेबा
दिनैनि भिडिअआ एसेनोसै नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा भिडिअखौ लाइक खालाम आरो आंनि चेनेलाव गोदानबाथाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो लोगोफोरनि गेजेराव भिडिअखौ शेयार खालामबानो जाबाय गोसो गुदुं लोगोफोर थानोबो हागौ माने बिसोरा जाहाथे मदद मोनथो जेनेबा थालिरफोर गायनायनि माबायाव बेनिखायनो थारमाने भिडिअखौ शेयार खालामबानो जाबाय लोगोफोरनि गेजेराव दिनैनि भिडिअआ एसेनोसै गोजोन्थों जै बर' हारिनि बागानखौथ' नायखांबा नायनाया थांसै दा अखाबो हायांदो नालाय